हेल' लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गासैनिसिमबो अन्नाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ दिनै फिन खेबसेबाव हरबाय। दा आङो फुंनि फुं लाल साहा लोंनानैहाय कार्बि आंलंनिफ्राय गुवाहाटिसिम थांगासिनो दङ। एसे खामानि दंमोन कार्बि आंलंआव, बेनि थाखायनो फैदोंमोन आङो। साननै थाफैबाय, दा दिनै थांगासिनो आरो आङो गुवाहाटियाव। दा थांनायावनो थांबाय थानायावनो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोथा शेयार खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ बानायदों। नाथाय आङो नोंथांमोननो आंनि फेसखौ देखायथ'नो हानाय नङा, बेनि थाखायनो निमाहा बिबाय। आरो निमाहा होनो हायाबा नोंथांमोननि खोथा। दा खोथाखौ आङो बुङा सानदोंमोन, माने थेवब्लाबो रादाबाव मोनबाय थादों। जोंनि दा बिटिआर सरकार सालायगिरि प्रमद सार आरो थांनाय समनि सालायगिरि बिथां हाग्रामा सार, माने फैगौ इलेक्सननि थाखाय ओरैबायदि माने बिसोर सोरनि बाथ्राखौ रायजोआ गनायगोन, बिदि माने आंनि बाथ्राखौ गनायथों बेबो सानो, आंनि बाथ्राखौ गनायथों बेबो सानो, आंनो भट होथों बेबो सानो, आंनो भट होथों, आंखौ मोजां मोनथों, माने गोबां बिदिनो दाङाबाजि जालायगासिनो आरो। माने बेखौनो लानानै आं फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव दिनै बे खोथाखौ बुंनो सानो जे बिसोर बिदि बुंलायालासे सिरि सिरि थायोबा मोजां जागौ, बेखौ आं सानो। बिदि गावजों गाव बिदि बुंलायबाय थायोबाना गुबुन हारिया ओरैबायदि माने मोजां मोनगोन अर सुना होनो, नङा होनबा रायजोफोर? बेबो बेखौ बुङो, बेबो बेखौ बुङो, आरो जिथिनाया बेयाव खाफालबो नांगौ होननानै बुंजायो। माने जायनिया गोबां जागोन बेहानो देरहागोन। बेफोर सोरनि सायाव? रायजोनि सायाव एबा सुबुंनि सायाव। जायखौ मोजां मोनो बेखौ बेयावनो होथों, नङा होमबा रायजोफोर? दा बिदि मिडियायाव बिदि बुंलायबाय थायोबा, दानि जुगा मिडियानि जुग होननानै जुदि बिदि रादाबाव सानफ्रोमबो बेबो बेखौ जावो, बेबो बेखौ जावो बिदि बुंलायबाय थायोबा ओरैबायदि मोजां मोनगोन, माने गुबुन हारिया जेरैहाय रकेटआ मानो स्पिड खारो, नङा होमबा? बेनि उनथिंजायदि अर दं, बे अरा जेसेबांनोखि जोंगोन, जेसेबांनोखि जोंगोन एसेबांनो माने स्पिड खारगोन। थिग बिदिनो जोंनि दा प्रमद सार, हाग्रामा सार बिदि दाङाबाजि जालायबाय थायोबाना माने गुबुन हारिया ओरैबायदि माने माबा खालामनो मोजां मोनगोन आरो, अर सुना होनो मोजां मोनगोन। बेवहाय खहाया सोरनि जागोन? ना बिथांमोननि जागोन? रावनिबो जानाय नङा। जोंनि बर' हारिनि, बर' समाजनि, बर' रायजोनि बेसो खोथाया साननो गोनाङा। दा आं बुंनो सानो जे बिथांमोना बिदि बुंलायालासे सिरि सिरि थायोबा मोजां जागोन। आं बेखौनो सासे फिसा इउटुबारबाबो आं दिनै बेखिनि खोथाखौ खावलायो जे सारमोना जाहाथे गोरोबलायो, हारिनि खोथा सानो, हारिनि जौगानायखौ सानो, अब्लानो जोंनि हारिया फांसे गेरेमसा दंफां महरै सिनायथि मोनगोन बुहुमाव। लोगोफोर, आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आंखौ गावनि आंगोनि बर' इउटुबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।